हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव बरायहरबावबाय खान्थाल जाग्राफ्रा सान्दुं गोसायाव माबायदि खान्थाल जागासिनो गोथाव खान्थाला गोथाव नै मोनसे खसे नों जादों बाबा नों जादों अ मायो बियो हा नांगोन सांखो मा जादों नों संख्रिखौलाय सुरलाय बाबा नुदोंना गोथाव संख्रिया बुगोन दे आबा आङो बुगोन संख्रिखौल' जानो नागिरो बियो नों खाथियाव संख्रिखौनो लाथाव जाया गोदै जि आराम मोनजादों मामि जाया ना माबायदि खोन्था गोदै आराम मोनहांबायमोन Ini kangkilorku ya terowongan sana बिजों खांखिलरखौ सुना लाबाय आरो ना खांखिलर सुनानै ओमफ्राय बेदरखौबो सुनानै लाबाय आरो ओमफ्राय संनोसै नै ओरै साराय जानबाय नैबे ओंखाम साराय जानना लाखाबाय आरो ना देखांबाय आरो ना आङो माबा सामब्राम गुफुर आलु गोरान ओमफ्राय हाइजेंल' होनानै देदों आरो खोमसि जालायबाय नै गावनि थाव ओंखारगासिनो मोजां एवनानै ओमफ्राय सामब्राम गुफुर देनायखौ होबाय ओमफ्राय नै दा खांखिलरखौ होनोसै आरो ना गैला मोनजाबा मिसाबा जाबाय गथ' गोनां मानसिनिया मैगं हाबाबो गारला राजोला होजोबो नाना लोगोफोर आंना भाजाया नै एसे रानबावबानो जाबाय आरो ओंखायनो आं गलमरिस देनानै माबानाय आरो एसे होनोसै ओमफ्राय आरोना लोगोफोर नै आं भाजाया ओरैबो मोनसे ओंख्रि संनो थाखाय साराय जाना लादों आरो ना ओमफ्राय आं बेखौ लाबाय थायासै लोगोफोर नायदोलाय लोगोफोर फिसालाया माबायदि गेलेगासिनो आरो ना अखायानो नै हानाय बारा नुवाखै मबाइलाव अखा हालायबाय नुवाखै अबाव गाखोदों इमान दुस्थ' आयौ मा इसेबां दुस्थ' जाखोथाय
दोनहैदो थां दोनहैदो साइकेला दोनहैदो थां बै न' दोनहै थिखांनानै दोनहै नाथुर बासिगासिनो बिथाङा मोजां बासि नाथुरा आलु ओंख्रियाव होनो आलु बिगुराबो नै जेव जाना दं बेयाव जोंना ओंखामखौ खुरखांबाय आरोना आलुजों नाथुर अमा बेदरजों खांखिल' ओमफ्राय ना बाथोन हाब्बानि आं बाबानो प्लेटावसो होबावलायदों आरोना ओंखाम जाखांसै आरोना लोगोफोर ओंखाम जाखांबाय आरोना लोगोफोर ओंखाम जाखांनानै ओमफ्राय आं गय जाबाय ओमफ्राय नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन